जोङो नंगौ दिनै धनसिरि ब्लकआव जोंनि चिफ प्रमद बर' सारा जिखिना जोंनि गेलेमु जिखिनि माने मुवा बेसादफोरखौ होदों बेखौ जोङो जिल्लाफोरनो हरनाय जादोंमोन आरो उदालगुरि जिल्लाया दिनै गावसोरनि सिङाव थानाय जि धनसिरि ब्लक बेयाव दिनै रानबाय आरो बेयाव फैनानै आं गोजोननाय मोन्दों। थारैनो बेयाव मोनसे प्राइमारियाव जोङो मोनबा क्लाबनो जोङो बे फुटबलनि जिखिना मुवाफोर बेखौ राननो मोन्दों आरो दिनै जाय क्लाबफोरा मोनबाय बिथांमोना बे मोननायनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनि जिखिनि गेलेनांगौ बेखौ गेलेगोन आरो जों आसा खालामदों जे जोंनि गामि लेभेलाव जिखिना जोंहा क्लाबफोरा खेला गेलेयो बे गेलेनायाव बे फुटबलनि जिनि आइटेमफोरखौ जोङो होदों आरो जों आसा खालामदों जे गामि लेभेलनिफ्रायसो जोंनि आसल जोंनि गेलेनायाव जायफोरा रोंगो बे गोरोंफोरखौ जोङो गामि लेभेलनिफ्रायसो मोननो हायो आरो जोंनि उद्देश्यआ बेनो जोंनि क्लाबफोरनो जोङो बेबायदि गेलेनायनि मुवाफोरखौ होनानै जोङो बिथांमोनखौ जोङो मदद खालामदों जोंनि बिटिआर सरकारा। बेनिखाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आं दिनैनि तारिखआव साबायखर होदों आरो गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर' बिथांखौबो साबायखर होदों। बिथाङाबो दिनै गेलेनाय बिफाननि सासे इएम जानानै गोबां जोंनि गेलेगिरिफोरखौ बिथाङा माखासे थांखि नोजोर लानानै बिभिन्न साइडआव हेफाजाब होगासिनो दङ। दा बेनिखाय आं गोजोननाय मोन्दों जोंनि गेलेगिरिफ्रा थारैनो गेलेनानै गावबा गावनि रोंगौथिखौ गामि लेभेलनिफ्राय बिथांमोना दिन्थिबोगोन आरो बिदिनो उनाव जों लुबैनाय बायदि नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बिथांमोना दिनै गेलेनो जायगा मोनगोन बेखिनिखौनो जोङो मिजिंथिदों। जायफोरा दा बिथांमोननि थाखायथ' दङ सरकाराथ' दिनै बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय सानफ्रोमबो रेडि आरो गेलेमु बिफाननिफ्रायबो जोंहा डिपार्टमेन्टआ बिफानारिफ्रा हेफाजाब होनो थाखाय रेडि। दिनै जेरै जों मिथिदों जे जोंनि क्लाबफोराव माबा मोनसे जि इभेन्टसानो जा जाय गेलेमुआव दिनै जुदि कचार नांगौब्ला जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय स्पर्ट्स बा गेलेमु बिफाननिफ्राय बिथांमोनहा कचार हरनो थाखाय राजि जानानै दङ। दा बेनिखाय खावलायगोन जाय क्लाबफोरनो जुदि बेबायदि कचार नांगौब्ला बिथांमोना आर'जलाइ गथायनो हागोन आरो आर'जलाइ गथायबा बिथांमोना DSUनि थ्रुयै डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसारनि थ्रुयै बिथांमोना बे कचारफोरखौ मोननो हागोन आरो जों आसा खालामदों गामि लेभेलाव जोंनि कचारफ्रा थांनानै जोंनि गेलेगिरिफोरखौ मोजाङै फोरोंहोगोन आरो बिथांमोना बेबायदि फोरोंनायनि गेजेरजों बिथांमोननि रोंगौथिखौ जोङो मोननो हागोन आरो बिथांमोना बेबायदिनो रोंनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बिथांमोना गावनि गेलेनायखौ दिन्थिनो खाबु मोनगोन।